Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनो बावहरबाय दिनैनि भिडिअआनो बोरमानि सायावनो जागोन ओंखायनो आं बोरमाखौ बामदो आरो बोरमाखौ आंजों बोरमाया बामजायाखै माने बोरमाया गाबबाय दङ ओमफ्राय दिनै इखौ मुं दोननाय जागोन बिनि नाम दोनगोन आरो दिनै बिनि नाम ओमफ्राय बिनि नाम आरो बै सासेनि नामखौ दोनगोन बै सासेनि नामखौबो दोनगोन नोंथांमोना मा नाम दोननांगौ कमेन्टआवबो हरबानो जाबाय लोगोसेनो आङो बिनि नामखौथ' मिथिखाबाय जानांगौ बिनि मुङा रिया बिनि नामा रिया आरोना बिनि नामा रिया नाव रिया बिनि नामा रिया इखौ जोङो उन्दैनिफ्रायनो रिया होननानै गाबज्रियो आरो रियायानो थाबाय थागोन इयो बिखौ जोङो उन्दैनिफ्रायनो दोनखादो आरो ओमफ्राय ना जेब्ला बैनि नामखौबो दोननाय जादों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बिनि मुङा गेमस्रि ओमफ्राय ना बे मुं दोननायखौनो लानानै कमेन्ट हरदो सासे आदा ना आब' ना बुरि ना बोराय मिथिला जिखिजाया कमेन्ट हरदो आरो ओमफ्राय कमेन्ट हरनायनि सायाव आं फोरमायगोन आं सुखुवाखै आरो कमेन्ट हरनायखौ जेनेबा बेफोरबायदि बुंलायनो नाङा र' आं नायनि बावगारलायलांबाय आं दा नै कमेन्टआ जाबाय एसेबो साननो हानाय मेलेम गैथारा नामा नोंसोरनाव गांगाथफाखौसो आंखौसो होनबाय आरो आब' रिया ब्रह्मआ सासे रेसपेक्ट गोनां मानसि मिथिबाय एथ' गिदिर मानसिखौहाय जुनादजों कम्पेयार खालामग्रा नोंसोर बेलेग नाम गैया नामा नोंसोरना दे जाबाय कमेन्टआ थांबाय इयाव आं दुखु मोनबाय मा आब' रिया ब्रह्मआ सासे रेसपेक्ट गोनां मानसि मिथिबाय इनि बायदिबा माने आङो बोरमाखौ आब' रियाजोंसो रुजुदो इदि होननाय जाबाय आरो ना ओमफ्राय दाथ' आङो इखो रिया ब्रह्म ओजाफाय ओइ गेमस्रि दैमारि ओजाफाय इदि होनदो नामा आङो इदि होनदो नामा रिया ब्रह्म आदार जाफै आदारा जाफै रिया ब्रह्म इदि होननानै आङो बुंदो नामा माब्लाबा जास्ट आं बिखौ अननानै जोंनि न'खरनि मानसिया इखौ बुङो रिया माने एक्टर एक्ट्रेसनावथ' रिया नाम थायो नामा एक्टर एक्ट्रेसनावथ' गेमस्रि थायो नामा मा बुंनाय जादोलै इयो मा बुंनाय जादो कमेन्ट हरनोबा मोजाङै हर इफोरबादि रेसपेक्ट गोनां मानसिखौ जुनादजों कम्पेयार खालामदों जुनादजों रुजुदो होननानै बुंनो नाङा दा बायदियाव होमबा सोरबा फाग्ला फाग्लिनि नामाबो रिया जानायमोनबा गेमस्रि जानायमोनबा इसोरखौबो मायबा होनगौमोन नामा फाग्ला फाग्लिजों कम्पेयार खालामदो होननानै हो जों रावबो एक्टर एक्ट्रेसखौ बुंनो थाङाखै बा नमस्कारलै बुंनांगोन दिनैनिफ्राय आङो बर'नि एक्टर एक्ट्रेसनि नामखौनो दोनला माने भुलानो जायो भुल जायो कमेन्ट हरग्राफोराबो ओरैबायदि हरो सोर मिथिला ना बोराय ना बेन्थ' ना गिदिर मानसि मिथिला जिखि जाया कमेन्टखौथ' हरदो इदि हरदो आंनि बिखियाव नांदो मिथिबाय आं रावबो एक्टर एक्ट्रेस आं रावबो रेसपेक्ट गोनां मानसिदो आंनि बोरमा अमादो रुजुवाखै बिनि नामखौ जोंहा रायलायखाबाय मोनायाव आङो कमेन्टखौ खोन्थाबाय बाबानो बाबा नोङो अननानै रियाखौ रिया होनना गाबज्रियो जोंबो अननानैनो रिया होनो गेमस्रिखौबो गेमस्रि होननानै होनो जोंखौ इदि कमेन्ट हरदो दा जोङो मा खालामनाया गाम ओमफ्राय बाबाया होनबाय आरे आंबोथ' रियाखौ मोजां मोनो ना रिया ब्रह्मखौ मोजां मोनो आंथ' इखौ ब्रह्म होननानै बुङाखै जोंहानि बोरमाया बसुमतारिसो मिथिबाय जोंहानि बोरमाया रिया बसुमतारि इयो गेमस्रि बसुमतारि दिनैनिफ्राय इनि नामखौ जोंहा बाबाया सलमान खान बसुमतारि दोनबाय आरो सासेनिखौ माबा शाहरुख खान दोनदो इयो फान्थादो लोगोफोर माने जोंहा फान्थामानै फान्थिमासो जादो ओमफ्राय खासेनि नामा आइश्वर्या राय माने आइश्वर्या बसुमतारिसो जासिगोन दा हिन्दीनि नाम दोनबाय जोंहा बर'नि नाम दोनला दा आङो बुंनो सानो आरो
बोरमाखौ लानानै रिया ब्रह्मआनो जा गेमस्रि दैमारियानो जा सोरबा एक्टर एक्ट्रेसआ दुखु मोनदोंबा दुखु मोननाङा आङो जेनेबा बुंनो सानो आरो जों रावबो एक्टर एक्ट्रेसखौ लानानै गिबियावनो नाम दोनखायाखै अब्लाबो जों अननानैनो नाम दोनो आरो ओमफ्राय आं बुंनो सानो आरो बोरमायाबो जिउ दं थांना थासान्दि बेखौबोथ' माबा मोनसे नाम दोननांबायना ओमफ्राय गियान दं निजिनि आदारखौ बुथुमना लानो हानाय गियान दं आरो जोनोम होनो हानाय बिहाबोथ' गोहो दंना बियो मानो बया जानो ना इयो मालायनि सायाव जादो आरो बियो जोंनि जों बर' आइजोफोरनि थाखाय बुहुत मोजां जोङो बोरमा लानानैबो जों न'खर खुंनो हायो दा नै दिनै आंनि न'खराव माथाम जाबाय माथामनि उनाव आरो जोंहानि न'खराव खैथा जागोन बियो माथाम होबा बै माथाम होबा आं न'खर खुंनो हानाय माबा मोनसे दं बेखौ बोरमादो कम्पेयार खालामदो होननानै गाज्रि मोननाङा माबा मोनसे लेथ्रा बुस्थुथ' नङाना इयो दे जाबाय सामरबाय माने मूर्ख जाफानो हायालै सामरबाय साननो हानाय मेलेम थानांगौ सैमादों देन रुजुवाखै आङो सैमायानो देन एसे उसुबिदा सैमाखौसो नाम दोनबावो मानसिफोरा आरो सैमाखौसो नाम दोनबावो सैमाखौ न' सिङाव लाफानानै सैमाखौ ना फाननानै माबा मोनसे मुलाम्फा जायो जाहोनांगौसोनलै सैमाखौ फैसा होयो मिथिबाय सैमाया फैसा जोंनो फैसा होनायखौसो फिसिगोन सैमाया फैसाथ' होआ जाहोनांगौसो सैमाखौ उल्थाय बोरमाया मुल्यबान साला बोरमाया किमान दाम बे भिडिअखौ जों बानाया होननानै दंमोन आरो थाथि दोननानै ओमफ्राय उनाव ओंखाम जाखांनानै मोदोमाबो एसे गुदुं जाबाय नालाय कमेन्टखौ नुनानै आरोबाव गुदुं जासिना होननानै होबोबाय बोस्लिंना लाना फैनाय आं उन्दुना दंमोन आरो माने आं ukubida कमेन्ट हरबा हाङा हाथारा खज्ज' खालामनो हाया आं खर' गरमद्रायना दा नै गरम बोथोर फैबाय आरो बांसिनसो गरम जाबावसिनगोन जोङो साला एक्टर एक्ट्रेसखौ इमान रेसपेक्ट होयो नायो जोङो किमान दासो नै रोदा फिल्म नायखांबायलै रिया ब्रह्म दाबो नै आब' रिया ब्रह्मनि माबायाव फैनाय नै रोदा फिल्मखौ इमान नायखांबाय साला जों बोरमा अमाजों रुजुनाय भिडिअखौनो होआमोन थांगासिनो दं ओमफ्राय बोरमा अमाजों रुजुनायबो भिडिअखौनो नायामोन आं ओरै रखम आरो इमान रेसपेक्ट होयो जोङो दुखुसो मोनो साला मानसिफोरा जाथ'बाय दे होमबा ना दोनथ'ला दे ना बारा होनबाथाय आरो दुखु जालायगोन बावहा हाथायफोरा ड्रागननि जागायजों खोबथेलायथियाव आरो आं अमा लागोन अमानि नामखौ मा दोनगोन दे र' नोंथांमोना जों मथा मथि सप्तासे उनाव अमा मानै लायान्दो बे अमा मानैनि नामखौ मा नाम दोननांगौ कमेन्टआव लिरनानै हरखादो दे अमा फान्था मानै बुन्दा मानै लायान्दो फान्थासो लायनांगौ इ मानैनि नामखौ मा दोननांगोन नोंथांमोना खोन्थादो Salman माबा मामोन जासाखै दा मैयासो मोजां दाखालिसो मोजां 3 days जाबाय सलमान खान Aishwarya बेनिफ्राय शाहरुख खान नै सलमान खाना नै Salman खाना गुफुर दै सलमान खाना गुफुर ओमफ्राय आरो इयो दं इनो नै इयाव फान्था बान्थि दं नै सिगांनि मासेया फान्थि ओमफ्राय उननि मासेया फान्था नै सिगांनि आइश्वर्या ओमफ्राय उननि मासेया शाहरुख खान आइश्वर्या दा एसास जाथ'वाखै उनाव फैसिगोन